लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय मैयानि फुजा होनायनि माबाखौ दिनै सानाव नायनो थांलायनोसै आरोना ओमफ्राय सोरबा सासे आंखौ होनदोंमोन साननिखौबो देखाय होननानै ओमफ्राय देखायगोन माने देखाया जानो ओमफ्राय दिनै होनाय जानाय नङा खोमा गाबोनफोरसो होगोन आरोना ओमफ्राय दा जों थांबाय थादों नै आंनि लोगोफोरा ओमफ्राय आरो सानैसोआ थांग्रोबाय ओमफ्राय जों दा थांबाय थादों आरो मोनसिगोनानो ओमफ्राय सिगांथ' जोंहानि खाथियावनो जायोमोन ओमफ्राय दा माने जोंना मानसिफोरा रायजोफोरा बुरजा नालाय ओंखाय माने गेजेर जायगायाव बानायबाय आरो इथिंबो इथिंबो फैनो हानाय बायदि ओमफ्राय नङाबाथ' जोंहानि लामा खाथियावनो जायोमोन आरो ओमफ्राय दा थांबाय थादों ओमफ्राय दसे थानानै मोनहैबाथाय देखायगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि हाबा खुस्लि फुजाया बोरै जायो रावना बोराय रावना बुरैनि गासैनियावबो जाया खोमा न' जों फिसा फिसानिफ्रायनो नुबोबाय थानाय ओमफ्राय दासिमबो गाराखै आरो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना मा मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजागोन सेरखा गावो गराय खारो गराय दाब्रायो ओमफ्राय ना गुरो जेखाइ हेबनानै दा हेबखांबायबो जानो हानाय ओमफ्राय फुङाव हेबो आरोना सानसेयावनो हेबनानै सानसेयावनो गुरो आरो ओमफ्राय दै लखबनानै गुरो ओमफ्राय नोंथांमोना देखायनो नाजागोन बारलाम्फा जायो थांबाय थानोसै बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो दानिया ओमफ्राय लोगोफोर जोंनि तामुलपुर ओनसोलाव माने जोंनियाथ' डिस्ट्रिक्टआ सिगां बाक्सामोन नालाय दा तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाहैबाय बेवहाय मोनसे कनफारेन्स खुंनो लादों बेवहाय मेनि 2, 3, 4 लादों आरोना मंगलबार बुधबार बृहस्पतिबाराव नोंथांमोना सोरबाफोर खाथि खालानि फैनो गोसो दंब्ला फैबानो जाबाय आंबो थांगोन सानसे नङा सानसे थांगोन आरोना बेखौबो नोंथांमोना शेयार खालामनो सानदों थांनाय जायोबाथ' शेयार खालामखागोन डेक'रेसनखौ बिराद मोजां खालामगासिनो दङ ओमफ्राय जेब्ला टाइम फैगोन अब्ला थांसै थोगि होरिबो लाबोनो हायो आरोना ओमफ्राय जों माने थोगि सोगि लाबोबाय थाया थोगि बुट होरि लाबोआखै आरोना ओमफ्राय जों ओरैनो धुप पेकेटसे लाना खुलुमनो फैदो आरो ओमफ्राय नै मोनसिगोन मोनबायानो होनजायो ओमफ्राय दा थांबाय थानोसै दसे उनाव लोगो मोनगोन मोनफैबाय दामगासिनो खुलुमनो दा ओमफ्राय आइथिं सुना लाग्रोनोसै बिदाबो दा खुलुमखांबाय मालाय गासिबो लालायबाय मालाय
Mosalayın tutumunda. Langsigan pitingkai. Nay लोगोफोर दा बेखौहाय माने दैसायाव गारहैसिगोन आरोना लांनो टाइम जाबाय दा एथा जाबाय ओमफ्राय एथानि माने 12:30 एथा बिदियाव गारो आरोना ओमफ्राय दा एथा जाबाय ना लांसिगोन